गार्डेन बियो लोगोफोरनो हेलो गाइस नोंथाङा नायगासिनो दं दा बर' ब्लग लोगोफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम आरोना दा जों दंफैयो बेंगालरनि मोनसे फ्रीडम पार्क होननाय जायगायाव बेयो माने सिगां समावहाय सेन्ट्रेल जेलमोन बेनि भिउखौ नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायला माने गोदोहाय आरोना बे ब्रिटिशनि समावहाय बे मोनसे सेन्ट्रेल जेलमोन आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै लोगोफोर बेयाव माने दाउसिनफ्रा फैनानै जुंखाम दं आरोना नै जुंखाम माने गारनानै होयो आरोखि माने फ्रीडम पार्क माने बे मोनसे समावहाय आइटालमोन जाहैबाय गिदिरमोन नै फ्रीडम पार्क बैयाव सेन्ट्रेल जेल लिरनाय दंमोन आं माने एक्सप्लर बानायबोनो हायाखै आरोना लोगोफोर आंनो सिनायदो लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो आं मिथिया आरोना मा फिथाइ बियो नारेंखल बिफां बायदि माने खिजुर बायदि नुनो नागिरो बोरैबा यही वीडियो था और लाइक करना और सब्सक्राइब कर देना तो बोलो तो आप लोग क्या है हमारा भाषा में इसको जुंकाम बोले आप लोग क्या बोलते हैं टपांग बोलता है टपांग हमारा भाषा मिसिंग भाषा में टपांग बोलता है उसको ठीक है और यहाँ पे गार्डेन भी लोगोफोरनो सोमखोर समायना बिफां लाइफां दङ भिउआ बिराद मोजां आरो नैबेजों मर्निं वाक बानाय फैयो आरोना गासिबो मानसिफ्रा बेयाव मर्निंआवबो नुगोन नोङो रानिं खारनाय इभिनिंआवबो नुगोन आरो बेखौ मिन्थिया आरोना लोगोफोर मानि थाखाय बिसोरो बेबायदि दानानै दोनजादों आंबो माने एक्सप्लर बानायनाय जायाखै ये और में हम दोनों आया है आप लोग को दिखाने के लिए आया है हम लोग मैंने आप सबको करके आया अब प्लीज लाइक और सब्सक्राइब कर देना गाइस आप लोग नहीं कर रहे तो मतलब फोन कर देना आप लोग लाइक कर देना इतना मेहनत कर रहे हैं लेकिन मेहमान बाबी चाहिए ब्लैक ब्लैक आ रहा है वो सनलाइट नहीं है ना वो लाल है लेकिन ब्लैक दिखा रहा है आधी लाल दिख रहा है बाबा साहब आम्बेडकर आरोना फ्रन्ट साइड आरो लोगोफोर बेजों फ्रन्ट साइडजों फैबा नै बेफोरबायदि बिफां मा बिफां होनो बेखौ चारना फिथाइ दङ नै आरो नैबो नैबेखौ दानानै दोननाय दं नैबेफोरबायदि दानानै दोननाय दा बेखौ फ्रीडम पार्क होनना मिथिनाय जायो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै अननानै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम आरोना लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोननो आङो मोजां मोजां कन्टेन्टफोर लाबोनानै मोजां माने भिउसफोर देखायनो नाजागोन आरोना नोंथांमोननि बे आसि मोनसेनि थाखायनो हयथ' आं गोजौआव थांनोबो हानो हागौ आरो नोंथांमोना सापर्ट खालामाबा आंनि मेहनत बानायनायाबो बेखार आरोना आरो आं भिडिअबो बानायनो गोसो जानायबो नङा अननानै थुलुंगा हो माने दा आंबो गोदानसो नालाय कुछ बोलना चाहोगे आप भाई कुछ बोलना चाहेगा क्या बोला आप लोग को मैं ऐसे ही बोलना चाहता हूँ आप लोग मतलब लाइक कमेंट कर देना प्लीज़ अब इतना मेहनत से वीडियो बना रही है सुन रहा है कि नहीं रुको